3 Augustनि 24 सालमारि कक्ति सालो नॉर्थ त्रिपुरा लालजुरी आदि ब्लॉक नि बिसिं खबजाक उत्तर लालजुरी बीसी बिक्रमजय पाराओ खुंग थामची ब्लॉक नुखुंगनि खरक 86voters बीजेपी बदल याकरे तिप्रा मोथा बदलनि बना रमखा और तिप्रा मोथानि बना रमेरनो लामसुगिनाखा 60 कंचनपुर कॉन्स्टिट्यूएंसी नि MLA फिलिप कुमार रियांग मीडिया ताकुरोनो खाचमया फायो तिनी जोंग्रो फाइमेमोके बिक्रमजय पारा उत्तर लालजुरी बीसीनि अंडर 59 असेंबली कॉन्स्टिट्यूएंसी वार्ड नंबर 3 तिनियो जोंग्रो बुबाग्रानि तुइथेमो बायाके बुबाग्रानि थांहानि लामावो याप्रि जोंबाला सेनि हिये चिनि ताकु 30 परिवार आके 86 जना भोटार रो फाये जॉइन खेफायो के बोदिं खेनो जों बुसकांगो फ बांगमा बुबाग्रानि थांहामा मारियो हिनि हिये याप्रि सेनि हिये जोंनो कुंलाई तंगो आके बुसकांगो जों बुदिं खेनो ताहा चिनि हाबानो ताहा चु खेनाय तोरिनाय आके जतो ताकुरोनो जों मासाओ बुबाग्रानि लीडरशिप नि खुयेले चिनि माइ मारमा चिनि अधिकार ले जों माइया आमबोये जों जतो बुबाग्रानि तिनि रोवो जों स्माइ तांले हा जे बुबाग्रानि तुइथेमो बायनो जों चिनि बुसकांगो चिनि याप्रि सेनाय आके जों जतोनो काउबा आके तुंनाय आके बुनो लगेरिना हिये जों रोवो स्माइ तांले हा गत्रे पार्टियो तो हो तांग तोंगे ते प्रमोटा फाया खरोनले माकक सेंचु ब्राउनो आं अबनो केहा काउक साइंचु नाइदि समयनो ते जागाव नष्ट खे लाबख्रय बुबाग्रा केहा लामा बुंफुये लामा क्रय आबर ब्रांफनो कामा के सियो आफता ओले जों सासावनि सार्थनो जोंआ नायामानि चिनि ट्राहारनि भबिष्यत न से जों चोनाय आबन बोये जों ब्राउनो फां साइंचु फाइदि दिनि बुबाग्रानि तुइथेमो आके थांहामनि मारियो फाइलायदिनि आं ब्राउनो काबो नोले बुक्ति पार्टी नहुतियो तिनियो आसु ब्रु तै फेमले बुक्ति पार्टी नचियो फेम बीजेपी पार्टी नहुतियो फाइम इंगे माजात मा पोडो सामुतां तोसकांले बीजेपी ले ने प्रिस्ताप लंगो आबन इसकांथे आं निर्वाचित मेंबर इंगे मांगबो एनोले तिनि आसके रेफिमा फेला आसु ब्रु तैये आं फाइमके आं तिनिमा फाइमके नेशनल पार्टी तोंगे चिनि कुमार चिनि तिप्रा सा तिनि जों महा डिस्काउंट फ्यूचर बो कनो जों महा लामानुया आंबो ताओ एकमात्र जों द्रनाय जों डिस्काउंट बो जों थाङि तनाय के चिनि बुबाग्रा बिनि साकाव जे बिनि साकाव तिमो आबोनि माने साख्रमो से जों जतो चिन तिप्रा सा जतो जों तोमो जोंब्रा हाया हान पकिले जों काव बा जों यूनिटी याके जोंले महाताओ डिस्काउंट फ्यूचर बो जोंले महाद्राव में नापुरे गनिन मुखे आइन मुखे पुलिन दोरिया बो पारान मुखे बिक्रमजय पाराओ जिरे गौसभा तिनियो जॉइनिंग रिफाइनल सा फैमिली तिनि जॉइनिंग रिफाइनल के 30 परिवार काउ माने 30 फैमिली इनके मेंबर के 86 मेंबर काउ अच्छा निन मुखे आइन मुखे पुलिन दोरिया अच्छा